आं सासे बोराय मानसि जाय बोराय मानसिया 120 बोसोरमोन 120 मथामथि 8 बोसोरसोनि सिगां आं बिनाव थांनानै सोंहैदोंमोन थारैनो बैसागोआ मा बैसागोखौ माबायदि फालिनाय जामारदों सोर फालिबोमारदों बिदि होनना सोंनायाव बोराया बुंदों बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो आबादजों सोमोन्दो दङ आबादजोंनो जाबोनाय मोसौ फिसिबोनाय दाना आबादजों जाबोनाय जेब्ला सासे माहाजोना साब्रै साबा दाहोना साब्रै साबा रुवाथि लायोमोन जाहैबाय दा जुदि साब्रै साबा रुवाथि लायोबा साब्रै साबा दाहोना लायोबा दाहोना लानायनि समखौ जों माब्ला जागायगोन बबेनिफ्राय हमगोन बिथांमोना सानदोंमोन जाहैबाय दा बिथांमोना साननानै मा खालामबाय बैसागोखौनो बैसागोनि 1 तारिखनिफ्राय दाहोना रुवाथिनि जागायजेननाय समखौ हमोमोन जाहैबाय दाना जागायनाय समखौ हमोब्ला दा गोजाम दाहोना गोजाम रुवाथिफोरा गलांसिगोन सैत्र दाननि लास्ट खालि अब्ला गलांनो गोनां दाहोनाफोरा सानदोंमोन जाहैबाय र' जोंथ' गाबोन गलांसिगोन बे मोसौखौ जों एसेबां बोसोरसे हालौबोबाय बे मोसौजों माहाजोननो जों एसेबां धोन रोहो आरजिनानै गालांबाय गाबोन जों अखानायबानो दाहोना गोदानाबा बे मोसौखौ थुखैगोन ना थुखैया बे मोसौखौबा अनगोन ना अना न'खरनि मानसिफोराथ' रावबो मावखानाय नङा बेखायनो मा खालामबाय सैत्र दाननि लास्ट खालि दाहोनाफोरा ज' जालायनानै रायलायलायनानै गलांनायनि सिगां मोसौखौ खनसे थुखैना होलांनि दे ओरैनो रायलायबाय जाहैबाय बेनिफ्राय गोदोनि मानसिफोरा साइन्टिस्ट रखम बर'फोरा गोदोनिफ्रायनो मा खालामबाय बे समाव जोबोद अंखि थाम्फै माबा जायो मोसौनियाव दांसो बिराद जायो दा बेखायनो जों गैयाबाथ' बिसोर नायफिननाय नङा होनना मा खालामबाय लाव बिजौ हालदै जानाय थाव फान्थाव बायदि बायदि फिथाइ बिलाइफोरखौ देग्लिनानै बिथांमोना मोसौनाव फोननानै दैमायाव थुखैनो लांबाय ज'यैनो थुखैबाय थुखैनानै मा जाबाय थाराय बिलाइ बायदि बायदि गांग्रिखब बायदिफोरजों थुखैबाय थुखैनानै गोजाम रसाफोरखौ दैमायाव खाथेनानै दोनबाय जेन' मोसौफ्रा बेमार दाफैथों मोसौफोराव बेमार दाजाथों आं थांनायनि उनावबा नायफिनगोन ना नायफिना बिदि साननानै बिथांमोना रसाखौ साथेनानै गारबोबाय फोथाराव हगारनानै होबाय सानसेया गोजोनै जाथिसे होननानै आनिफ्राय गोदान रसाजों खानानै दोनफैबाय अखानायै दा बिथांमोनखौ हगारसिगोन दा हगारसिगोनबा बिथांमोना माहाजोनखौ खुलुमबाय गेदेरफोरा गेदेरखौ खुलुमबाय उन्दै उन्दैफ्रा दाहोनाफोरखौ खुलुमबाय गेदेर मान होबाय बिदि खालामबाय दा गलांनोसै दाहोनाफोरखौ गलांनायसो सिगां माहाजोनफ्रा सानबाय र' बिथांमोनाथ' दिनै गलांनोसै एसेबां बोसोरसे मानि मावनानै जाहोबाय बिथांमोनखौ जाहोआबा लोंहोआबा माबोरै जानो बिदि सानना मा खालामबाय बिराद जाहोबाय गोथाव गोथाव बेदर फिसा जाहोबाय लोंहोबाय बेदर फिसा जानायावनो लोंनायाव मा जाबाय फेबाय दा फेनायावनो मा जाबाय खायसे खायसे दाहोनाफोराथ' रुवाथिफोरखौ गोसो थुखुमाना थायोना दाना गोसोनि बाथ्राखौ बुंनो हायाखै एबार फेनाय लोगो लोगो गोसोनि बाथ्राखौ बुंना लासिगोन एबार माबायदि मेथाइआवथ' दाय गैया नालाय बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होआबोला रुवाथिया होनखुमादों मोजां मोननानैलाय मा जानो आदा थाखा फैसाखौ होआबोला आरो खायसे दाहोनाया आरो गावनि माहाजोननि फिसाजोखौनो गोसो थुखुमाना दं दा फेबाय नालाय होख्लायसिगोन एबार बुंनाया बैसो थानायावनो फैखादो फैसालि देनां बुरैबोला लांनाय नङा बैसो थानायावनो फैखादो फैसालि देनां बुरैबोला लांनाय नङा दाना दाहोनाफोरा मेथाइ खननाय खननानै माहाजोनफोरा बिसोरबो फेजोब्बाय नालाय गोसोनि बाथ्राखौ बुंना लासिगोन माने सासे माहाजोना
खोरजिया थाफैदों खोरजिया थाफैनायखौ दा हिनजावजों सानफ्रामबो बुजाबाय थायो दाना गोसोनि बाथ्राखौ बुंनो हायाखै बेबो दा एबार मेथाइजोंनो होसिगोन इयो खोरजिया थानायखौ माथो बयबो बुङो मोजां मोजां खोरजिया थानायखौ माथो बयबो बुङो मोजां मोजां नांलियालै संसार खोरजिया थानायखौ अहा थारबाय माने बिराद बुजाबाय नालाय दाना बे मेथाइनिफ्रायनो जों बुजियो मोनसे समाव बर'फोरा खोरजिया थानायनि हुदा दंमोन दानिया एबार मा जाहैबाय बै जायफोरा हिनजावफोरा सानफ्रामबो बुजाग्रा दंना गैया बेयाव थानाय हिनजावफोरा बाजै मादैमोना सोर बुजाखाखै थिखांनाय हौवाजों दानिया बुला गोदोनिया बुयोमोन डेन्जार गाहेनजों माने होयोमोन नंगौना आदा गाहेनजों माने होयोमोन उलारजों माने होयोमोन डेन्जार बुखायोमोन दानियाथ' हौवाफोरासो बुजासै उरुन्दैमोन नालाय नोंहा मोनजागारनाय नङा गेसाबो हिनजावफोरनिसो गासैबो हिनजावफोरनि दा बेखायनो सान हर गोजोन गैला दा सान हर गोजोन गैला सामफ्रामबो बिखुङाव बारखोथारसै माने सामफ्रामबो होख्लायजायो दा बिनिफ्रायनो बुजियो थारमाने बैसागो बोथोरल' नङा गोदोनिफ्रायनो बर'फ्रा हिनजावफोरखौ बुनायनि हुदा दंमोन जाहैबाय लासै लासै गारलांबाय दा बिदिनो खुंबाय जाबाय लोंबाय बहा गोदान दाहोनाफ्राबो फैबाय गोजामफोरा हगारनांसिगौ दा गोदानबो लोगो मोनबाय गोजामबो लोगो मोनबाय जानाय लोंनाया बारा जाबाय मावनायाव जानायावनो मास मोनसे जालायलांबाय मास मोनसे जानायाव सानैसो एसे मोजां साननो गोरोंफ्रा सानबाय र' बेफोरबायदि मास मोनसे गोजो बैसागो खुंबा जानाय नङा माब्ला हालेवनो माब्लाबा खोथिया फोनो बिदि होननानै एसे बुजायनानै बेफोरबायदिनो सानबाय बिसोर हाब माथो मोजाङानोलै फैगौ बोसोरावबो बिदि खालामसैलै ओरै जाहैबाय दा मोनफ्रोमबो बोसोरावनो बिदि खालामबोबाय थाबाय मास मोनसे गाहाम खालिबाय मोनफ्रोमबो बोसोराव मास मोनसे दाना जानाय लोंनायावनो बाराद्राय जाबाय बर'फ्रा दाना बेखौ नुनानै सानैसो गोरों मानसिफ्रा सानबाय र' बिदि जानाय नंला मा खालामबाय बैसागोखौ सप्तासेल' खालामबाय सप्तासे गेजेरावनो राननानै लाबाय फार्स्टखालि मोसौ थुखैनायखौ लाखिफिनबाय अखानायै गेदेरखौ मान बावनाय अखानायैनिफ्राय मागिनाय मोसानाय सप्तासे फालिबाय दाना बे सप्तासे फालिनायावबो ओरैबायदि उपद्रब जाबाय सिलाय लानानै मागिग्रा जानाय हौवाफोरानो हिनजाव जानानै मागिनाय बबेबा एसामिस मेथाइ हिट जाबा बेखौनो बर'आव दानस्लायनानै खननाय हिन्दीखौ दानस्लायनानै खननाय उपद्रब जाबाय हाला मानसिफोरा दाना बिदि हालायाव मा जाबाय सानैसो लेखा गोरोंफोरा बिदि जानाय नंला होननानै दिनैनि नैबायदि स्टेजाव लाबोनानै मानसिफोरखौ रंजानाय मोसानायजों लोगोसे मा खालामबाय बुजायनो थाखाय नै दा स्टेजाव फैबाय दा आथिखालाव दिनै स्टेजाव फैनाया गोबां बोसोर जायाखै मथा मथि 60 बोसोरसो जाबाय 60 बोसोरसो जाबाय नैबेबायदि स्टेजाव खुंनाया दाना नैबे स्टेजाव खुंनायनिफ्राय जोंनि गेजेराव जि हारिमु बे हारिमुआ गोबां सोलायबाय गोदो जायखौ जोङो हौवायानो हिनजाव जाना मोसायोमोन बे गैथारला टेप दामनानै मोसायोमोन बे गैला डाइरेक्ट दामनानै मोसाग्रा जाबाय आनिफ्राय सानैसो लेखा गोरोंफ्रा आरो मा खालामबावबाय गेजेरावनो फ्रि बैसागो खुंबावबाय दा कलेज स्कुल फ्रि बैसागो खुंनायनि जाहोना जाहैबाय बोसोरसे माने स्कुलाव ज' थाबाय गाबोन अखानायबो न'आव थांथ'नांसिगोन बेखायनो थांनायनि सिगां खनसे ज' बर'नि हारिमुखौ दिन्थिलांनाय हिसाबै स्कुलावनो फ्रि बैसागो खुंनोसै नामा होननानै दा कलेज स्कुल बेफोरावबो खुंग्रा जाबाय दा बेयाव जोंनि बर'नि गेजेराव गोबां कन्ट्रभारसि जादों सोरबाया बेखौ मोजां मोनदों सोरबाया गाज्रि मोनदों
दाना मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो थांनायाव बबेबा मोजांबो थायो गाज्रिबो थायो। मोजाङा जाहैबाय दिनै उन्दै उन्दै गथ'साफोरखौ गामसा गानहोथारो, उन्दै उन्दै गथ'साफोरखौ दख'ना गानहोथारो, निजेनो खननानै मोसाहोथारो। दा बेयो जाबाय जोंनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि मोनसे लामा। बेखायनो प्रि बैसागु खुंनायाव जेबो खहा जायाखै। नैबेखौ बुंदों आरो खायसे खायसेफ्रा बैसागोआनो फैयाखै माबोरै बैसागु खुंखो खोन्थाया नैबेयावल' थायो, नाथाय बेयाव जेबो एसेबां गिदिर खोन्था नङा। दा बेखायनो प्रि बैसागोनि गेजेरजोंबो जोंनि हारिमुखौ जोङो गुबुन गुबुन जोंनि आसामावल' नङा गुबुन गुबुन रायजोआव थाहैनाय बर'फ्रा खुंनानै गावनि हारिमुखौ जोङो दिन्थिनो हादों। बेयो जोंनि थाखाय मोजां जादों होननानै आंनिफ्राय आं सानो। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, जोंहा सोलोंथाइनि बागै बिनन्द सारा बुंगोन। आं सोलोंथाइखौ दिनै बुंलिया। दिनै जानो हागौ सोलोंथाइनि बिथिङाव तामुलपुर गोलैयोना, तामुलपुर हिसाबै थांनाय बोसोरावबो नाम लाखिदों, एबारबो लाखिबाय। बाक्सा हिसाबैबो जों बाक्साया थांनायावबो लाखिदों, एबारबो लाखिबाय। चिराङा थांनायाव लाखिदों, एबारबो लाखिबाय। जोबोद मोजां बाथ्रा। दा खोन्थाया जाहैबाय नोंथांमोना बेयाव बिमा बिफा दं हिसाबै आं मोनसेल' बाथ्राखौ बुंगोन, बेयाव गोबां फोरोंगिरिबो दङ, बिमा बिफाफोर दङ। दा दिनै नोंथांमोना मिथिगौ जोंनि गभर्नमेन्ट स्कुलाव फैजेननायनिफ्रायनो ड्रेस मोनो, रन्था मोनो, इउनिफर्म मोनो, जानाय मोनो, साइकेल मोनो, बेग मोनो, गासिखौबो मोनजोबो। दाना गासिखौबो फ्रि मोननायावनो गासिखौबो फ्रि मोननायावनो फरायसुलिफ्रा माखौबो फ्रि मोननो लुगैग्रा जाखो? परिखाखौबो फ्रि मोननो लुगैग्रा जाबाय। परिखाखौबो फ्रि मोननो लुगैग्रा जाबाय।